नै दायो मोनसे बानायबावबाय आरो मोनसे हाबायाव नै दे सोना होदो आंनि बाहागा आं सोनोसै नांथाबाय नांथाबाय आं हाबबाय दे हाबबाय दे माबार बानायना थांनांगौ ना मोनाबाय बेखौ लागोदो अफाय बै जाबनो दोनसै बेयाव बे जाब जाला थ' माइखिला बायनोसै नै माहाजोननि गुदामारि मा दं बाङासिनि स्कुटि दं सोरनोबा नांगौबा 3000नि ओमफ्राय नै बरिया बाना दोनफैजोबबाय आयौ फुराबो 2 कुइन्टेल थाखागोन ओरै दंबावो नै नैबे बाहेरायाव दंबावो माखासे ओरै दंबावो बेहाय 1 2 3 पिस दं ओमफ्राय नै 1 2 3 4 5 6 7 8था दं बेहाय 8था जोङो गंसे बानायना दोनहैखांबाय गुदामाव ओमफ्राय नै जों दा बेखौ बानायफिनबावगोन आरो नै बिदि गुदुं गुदुं थानायखौ ना बेखौ एसे रोजोब खालामनांगौ आरो एकदम समान खालामजोबनांगौ बेखौ नै बिदि गुदुं गुदुं थानायखौ समान खालामजोबनांगौ आरो रोजोबनो ओमफ्राय नै एसे गुदुं गुदुं दंजोबो नै बेखौ एसे रोजोब खालामजोबगोन आरो बिदिखौ रोजोब खालामजोबगोन बे गुदुं थानायखौ रोजोब खालामजोबगोन जोङो एकदमबारे जरा गैयै खालामगोन आरो समाननो जों दा एल खनाखौ नायना लानोसै नै जादोंना जायाखै ओमफ्राय जुदि एल खनाया गोरोबाखैबा बेखौ एसे नारखि खालामनानै समान खालामनांगौ आरो ओमफ्राय दायो नै जायाखै दा नारखिनसै दोनानै हो माने बेयो फारला मोनब्रैना माने बे बिल्डिंनिसो आरो बेखौ बिल्डिंआव बाहायगोन दे बेखौ एकदमबारे मानसि नारखि खालामनो हाया एसे हाथुरा गिदिर दोनानै होआबा बै एल खनाखौ लानानै जेलासिना होनानै लानांगौ आरो बेखौ एल खना बे मिलायबासो बेबो सिखारगोन नालाय ओमफ्राय बिदि बहायनायाबो समान फ्लेनै बहायनांगौ नङाबा ओरैखायनो फ्लेन जायो बेनि थाखायनो हास'ना दोननानै बिदिखौ बानायनांगौ आरो दायो नै बानायजोब्बाय दा एल खनाया मिलायथ'वाखै मिलायहोगासिनो दा एल खनाया जानो नागिरबाय एल खनाया जाबाय ओमफ्राय दायो खिलाखौ दोना लाजोबबाय नै बिदिखौ जाहाथे बार'ना बेनिखायनो खिलाखौ दोनानै लाबाय आरो खिला ओमफ्राय ओरैजाय नै मोनफ्रोमबो गनावनो दोनानै लाजोबबाय बेखौ जों दायो नै बिदि गुदुं थादोंना बे गुदुंखौ रोजोब खालामनो थाखाय बे आराजों हायै हाना समान हाजोबनानै माने खुवायनानै बेखौ ओरै दोजाबजोबनांगौ आरो बे गुदुंखौ खोमोरनांगौ जरा गैयै खालामनांगौ खनसेजों जाया माने खननै खनथाम बेलथायनानै बेखौ हालाय बोखारलाय खालामबाय थानांगौ हालाय दोसोलाय दा बेजों सिरिसे हरजायैबो बेबायदिनो एखे नैबे गाहायजोंबो सिरिसे हानांगौ ओमफ्राय आरो बे गुदुङा थाबावोब्ला बेजों आरो सिरिसे हाबावनानै आरो नैबे सिंथिंबो सिरिसे हाबावनांगौ आरो बिदिनो हालांबाय थानानै उनाव जरा गैयै खालामनो हायो आरो ओंखायनो दा आराजों हाना लाग्रोबाय थानोसै जोङो दा बेखौ बेलथायनानै बेबायदिनो सिरिसे हाना लानानै उनाव ओरै सिंथिंबो हाखांबासो जोङो बेखौ दोजाबना लानो हागोन आरो खनसेनो जायाब्ला खननै खनथाम बेलथायनानै जोङो बिदि हायै रोजोब खालामनोसै आरो बेबायदिनो खालामलांबाय थाब्लानो जाबाय आरो उनाव जुदि समान जाजोबोब्ला जरा गैयै जायोब्ला जों दोनबाय आरो ओमफ्राय बिनि उनाव सिरिसे होनोसै रावथार होनोसै बास जाबाय आरो बेनो मोनसे खथा दं बेहाय मोनब्रै खथा दं ओमफ्राय बे सानिखौ हाखांजोबबाय जोङो ओमफ्राय दायो बेलथायनानै ओरै सिंथिंखौबो हानानै उनाव ओरै सिंथिंनिखौ हाखांब्ला दोजाबनोसै आरो दे ओइ मानसि थेख्ला मोजां हमथा ओइ मोजाङै दे फायथार
आं दामफानायल' जाबायलै नोंलाय मालाथो खामानि मावफेरा दा दे ओमफ्राय जों दा बेखौ हरथिंबो हाखांबाय नालाय ओमफ्राय जोङो दा दोजाबना लाग्रोनोसै आरो दे दोजाबदो आंनो हाथुरा नांगौफोर दायो नै हरथिंथिंबो हाखांबाय नालाय ओमफ्राय दायो जोङो ओरैबो हाबाय नालाय दा जों दोनो मोनबाय आरो ओमफ्राय दोनानै नैबेहाय खिला दंना बे खिलाखौ जाहाथे गबोफिनैनि एसे एसे दोना होबानो जाबाय आरो ओमफ्राय दा हाबावनांगौ ना हानांला दा हाबावनोसै बे गुदुं थानायखौ जोङो जरा गैयै खालामनांगौ बेनिखायनो जोङो हानानै लाबावनोसै आरो बेखौ हानांगौ माने बिदियाव गुदुं गुदुं थायो नालाय ओमफ्राय बेखौ हानानै हायै हानानै बेखौ जरा गैयै खालामनांगौ आरो रोजोबनो बेहानो गुदुङा गुवारखा बेजों समान हाबाय थानांगौ आरो ओरै बेलथायलाय ओरै बेलथायलाय जायागौ मानि आरो रोजोब जायागौ मानि हाबाय थानांगौ नै जों दा हायै हायै बेनि लास्ट फाइनाल बे खनसेल' हानांसिगौ आरो बेखौ हाखांब्लानो दोजाबब्लानो जाबाय आरो ओमफ्राय बेनि उनाव जोङो गाजोल दोननोसै ओमफ्राय नैबेहाय गुदुं फलंनानै ओमफ्राय औवा फिस्ला दोननोसै ओमफ्राय बेनि उनाव सिरिस दोननोसै रावथार होनोसै ओमफ्राय जाबाय आरो दोननोसै गुदुङाव दायो नै गुदुं गैला नै स्लिम जाजोब्बाय आरो गुदुं गैला नै मोनसेबो समान जाजोब्बाय नै गुदुं गैला आरो समान जाजोब्बाय नै ओरै समान जाजोब्बाय नै ओमफ्राय सिरिसबा समानसिन जाबावगोन
Ini